बर' बिजों आरो बिमा रावा खैफोदाव नामा? आसाम सरकारनि थांखि लानाया बर' बिजों आरो बिमा रावनि थाखाय बेसेबां आरजाथाव? सा 8,000 रेगुलार फोरोंगिरिफोरनि भेकेन्ट पस्टखौ बोखारनो सरकारनि थांखि लानाया थारैनो साबजाथावना? जायनाखि बे थांखिनि हेंथायै माहारियारि आफाद एबसुआबो गसंनो गोनां जादों। आसाम सरकारा साननैसो सिगां गासै 8,000 सा रेगुलार फोरोंगिरिफोरनि भेकेन्ट पस्टखौ बोखारनायनि थांखि लानायखौ फोसावदों। बे फोसावनाया गोबां माहारियारि आफाद गौथुम आरो मेलेमजिबि फोरोंगिरिफोरनि गोसोआव नांदों। बे फोसावनायखौ गनायनानै लायाखै आरो सोंखारिदों। बेबायदिनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो बे बाथ्राखौ गनायना लायाखै। बेबायदि थांखिया बर' बिजों एबा बिमा रावनि हेंथा होननानै फोरमायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे बे थांखिखौनो रिकनसिडार खालामफिननांगौनि थाखाय एबसुआ आसाम सरकारनिसिम गोख्रोङै खावलायदों। जायनि जाउनाव बेबायदि थांखि लानायजों बर' बिजों आरो बिमा रावा गोमालांगोन आरो साख्रि मोननायनि लामायाबो बन्द जागोन। आरो बियो मोनसे हारिनि गिदिर साननो गोनां बाथ्रा होननानै बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। 8,000 जि रेगुलार भेकेन्ट पस्टखौ बोखारनाय बा बेखौ फोजोबनायनि जि थांखि आसाम सरकारनि थांनाय सरकारा केबिनेट डिसिसन लादोंमोन आरो बे सरकारा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों। दा बेयाव बेसेबां बर' मिडियामनि दङ, बेसेबां एसामिस मिडियामनि दङ दाबो जोंनियाव तथ्यआ फैयाखै। बिथांमोना जोंनो हरनो हायाखै। नाथाय जोंनियाव मोनसे दाबो सन्देह दङ, बेयाव बर' मिडियामनिबो पस्ट थागोन आरो बेबायदि रेगुलार पस्टखौ एबलिश खालामनायनि जि थांखि, बे थांखिया बर' मिडियाम बा मादार टां मिडियामनि हेंथा होननानै जों सानो। दा बेखायनो जों गोख्रोङै बेखौ सोंखारिदों आरो दिनै जों प्रेस स्टेटमेन्टबो हरदों आरो जोङो एसामिस मिडियायावबो जों सरकारखौ आपिल खालामदों बेखौ रिथिंक खालामनांगौ, रिकनसिडार खालामनांगौ आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बर' मिडियाम आरो मादार टां मिडियामा गोमालांगोन आरो थैलांगोन। लोगोसेनो जोंनि साख्रि मोननायनि जि मोनसे लामा, बे लामायाबो बन्द जागोन। दा बेखायनो बेयो मोनसे सिरियास मेटार आरो बेखौ लानानै जोङो रिथिंक खालामनांगौ होननानै सरकारखौ जों आपिल होदों। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।